18 तारिखआव आंनि बोसाइखोमा माने दा आंबो सबाया ओंखाय 19 तारिखआव गाय जों खुसमांखा जुबा बोसा खरक तामनो कलांगै गुबुन बोरै केटाल बाय खारै थांखा दिप्रासारक ताबुक दिराग सुसि नामानि निसा नांजाखाय नो बोरै चोला बाय खारमानि चोला बोरै केटाल बाय खारमानि कायजाक बाय कायजाक सि अमहाय तंमं बेराम हाय ngै तंसेवो नकनि अंखरै थांमानि नखा दक्सिनि काखा हायाखाबा ताबुक 7 दिन काखा 18 तारिखनि नकनि अंखरै थांमानि निजिनि बिहिक न गलांगै ताबुक आमां सिमां नांजाक नुखुङो बोसा खरक तामनो बाहायक्या सारिनाय बाहायक्या परिरिनाय रां फैसा न तुयै बेलायनो दुखु नांलायजाक चोलाबो पुलिस कन्स्टेबल जी खायौ बिशु कुमार देबरमा आशु चंद्र पारानी सयलेंटा पीएसओ कन्स्टेबल खाय तंनाय बेंगालुरु केटाल बोरै बायदे खारै थांखा वानसक मं ओंलाय तंखा सुबारानी देबरमा केटाल बोरै चन्दिलार रुवाजा पारानि साबमनो ओ बोरै बायदे खारै थांखा ताबुक तिरफ्राव दे तंख ना बेंगालुरु दे साक तंग थकना बागै वायजाना बागै कायजे बाय कायजे को माके खारै तंखना बेलाय लाइसिमा सिंसा तमुंनो जे नुगुई तंनाय जे खोनाय तंनाय नुखांके निकुमारिजा कन्टेक्ट नम्बर कन्टेक्ट खायना बागै बिहि काबै कबकजावो लुकुरकनो नायनायदि मांप्ली दिदि रिपोर्ट जरानि न्यूज जागारि केलांनांगौ आंबो जमा थांनो थांगासिनो चाराचारिनाय फराफारिनाय बर'नो आं तामखायना आबना रुकुरांनो आं कयदा जागोन जिनि कन्टेक्ट नाम्बार जागोन दाति दाति नखांखाय जोंनो कल खायसांनानै तुम रुकुरांनो आं कय जाऊ दाबो बुई खायरक जागै जोंनो चुबावैसो जों दाबो बचावै मातम बथांपुरो हाति चमचक करि कay केलांगै जोंनो अमतिकै खिबि केलांगो बसा मातम खिबि वय बफरान सिमी कमा माने आर तामनि छाय कलांग नगो 18 तारिख सिमी कमा मान बाबू उनको बाजाराव थांगि फायगोन आंनि तीर्थन फायगोन आंनि साय थांगो ये ताफन फाया को नगो ये फाया को आरना थाना रव फेर तो खायया थाना रव कमा मान मिसिंदारी खायजा मिसिंदारी के पारा खायजा पारा खे बरं खाना पारा सिन गरम छरा पारान बरं न सुयो ना के बुतनो नोक नाय नो ग्याहनि साव आगे रगम हायवास पदं खा इहे नावनि सिमा मते बम हाय मा दं न बर थां थाथ हाय मा दं उनको बेंगलुरु थांनाय हिनि बायसा हानो सुंनो जेंग्रा सामानि के आरो द थांगा सायमियाता अच्छा नी बाबू काम खाय दं बा ने बाबू के उनको पुलिस कांस्टेबल खायु बो जगह छोलें तपिएसो न थांगैसो सालाका बरफ काम सासा पुलिस रक नायथुंनाय हिनि साव
Mungkin nok ini tuh